बासाइबारि साब जुनाल चेयरमैन तापस देबरमानी लुआ जिमुंबाई तिनी बासाइबारि हासानि खरां कम्युनिटी हल नग तिनी 9 आगस्ट 2024 सालमारिबो हायुं हानि बोसारंनि साल पालाइजाखा तिति एडिसि हापानि बोखाक्तै हायुंनि हानि बोसारंनि साल पालाइथानिबो तिनी नारवाई मतामंगै फाइमानजाखा बलं हामग्राय बेदेंनि मन्त्री अनमेश देबबर्मा ताई तिति एडिसि हापानि इएम अनंत देबबर्मा ताई खुवाई जुनाल चेयरमैन बिशु देबबर्मा ताई खुवाई छात्र संगठन TISF नि प्रेसिडेंट विशाल देबबर्मा ताई बासाइबारि साब जुनाल चेयरमैन तापस देबबर्मा ताई अमित देबबर्मा ताई बिनामाला देबबर्मा ताई रिमा देबबर्मा न खबै मानजाखा तिप्रामथानि जुदा जुदा आदं ताई रों सोलोंनाय ताई रों सोलोंनाय जोग ताई रों फोरोंनाय जोग ताई रों फोरोंनाय रगबो मानजाखा तिनिनि हायुंनि हानि बोसारकनि साल पालाइथानिबो मानजाखा जुदा जुदा आदं ताई अबसिमिया हायुंनि हानि बोसारकनि साल पालाइथानिबो तिनि त्रिपुरा आइडल खरांखति बेखे रोसाबै लुकुनि बसकांगो सिनिमुं मानजाक एबा लुकुरंनि बोखानो खगै लुकुरंनो खा तंथौरि माननाय तिनि अबहायखिनो खरांखति बेखे फाइ रोसा फाइक्या तिनि बासाइबारि हासानि खरांगो त्रिपुरा आइडल खरांखति बे रोसाबै सिनिमुं मानजाक सिंगार बन्दना नवातिया बबो तिनि फायै लुकुरंनि बोखानो बेलायखिनो खरांखति बेखे खगै तिनि लुकुरंनि खानो गोसांरि कलांखा बन्दना नवातिया ताई बन्दना नवातिया रसामानि लगे लगे न ताई मामिता लेबांग बुमानी ताई अबहायनो हिंदुस्तानी गान अबहायखिनो तिनि ककबरक दान सं रगरिवै तिनि अबहायखिनो लुकुरक आसके तंथलायै तिनि हायुं हानि बोसारंनि साल तिनि पालायख्या तंथतक जाथतख्लायनो तिनि बेलायखिनो हमदमखे पालायजाखा बासाइबारि हासानि खरां कम्युनिटी हल नग यां हिंदुस्तानी रंगेबो लाथा खेला बरनि मोसामुं ताई तिनि लुकुरक आसके नायथौजाखा अबहाय रगनो लुकुरक कुनु जराव नुगियारक ngैथांगो फियाबा हायुंनि हा जे बोसारंनि साल पालायजागै तंमानि अमो तिनि सालसानि कगया फियाबा बिसि बुरुम बुरुमनो अमो हायके ख्लायजागै तंगो ताई अ त्रिपुरा राज्य सिमियामो सारा भारत बिश्वनो अमो हायकेनो जतनो जानजानि सिनिमुं जानजानि कालचार अबो हायकेनो सिनिमुं लाई तंगो हायुं हानि बोसारक अबो हायकेनो तिनि कानबरक कानै रिसा तखा तैलायै खरक पाख्रि सलायै तिनि अबो हायकेनो हायुं हानि बोसारकनि साल पालायजाखा बेलायखिनो हमदम ख्लायै बासाइबारि हासानि खरां कम्युनिटी हल नग पाइथागो हायुंनि हानि बोसारकनि साल पालायथानिबो नारवाई मतामंगै फाइमानजाक फाइजाक बलं हामग्राय बेदेंनि मन्त्री अनमेश देबबर्मा बकक सायखनारेखा लुकुरंनो बाहायके हायुंनि हानि बोसारकनि अ साल पालायजाखा हिनै नायनायदि अ मांफ्लिनो जों हानि बोसारक जोंसु आइलायनो दिनै मंगोलियाव ভিয়েতনাম জাপান চীন দেশ আফ্রিকাও আমেরিকাनि আমাজনनि বলঙ্গ সমস্ত जोंहाय हानि बोसारक दिनै जानजानि गानमुं सुमुं जों जत थामसाख्लाय we are indigenous people hui साख्लायनानै दिनै चिनिबो कायजा अधिकार mo angoniles देबबर्मा सामा अधिकारिया पृथ्वीबो सारा पृथ्वीनो सारकनि बनि कायसे कमिटि दंमोन आ कमिटि डिक्लेयर ताकलायनि थीमगा protecting the rights of indigenous peoples in voluntary isolation and initial contact जोंनो जे नांगौ सलियारि थीलाय दंमोन जोंनो हाना दिनां फाइबानि आबो खालायमानला ताकलाय सारा विश्व रेजोल्यूशन नाहारै वर्ल्ड इंडिजिनास डे पालन खालामजाबो बेनि बागै दाबुते बुझो हा कुमामानि कक कुमामानि गानमुं सुमुं कमाजा किप्रासारो बेनि साननो सारा विश्वबाय एक संगे पालन खालामनायनि दरकार नताचंनि बासाइबारिनि प्रोग्राम अमेरिका अमेजन ভিয়েতনাম মঙ্গোলিয়া বাই করंजागे हानि सारा विश्वनि लगे बासाइबारि बर'फोरखौ इंडिजिनास पीपल हिसाबै दिनै गोरलै मानगाय जोंनि भाषा अनेक माने दं
जोंनावनो डेभेलप खायने क्लास 1 नि जारिनो क्लास 2 लांगोन क्लास 3 नि बरनो क्लास 4 लांगोन बेबानि रिगनाय बर आनि सामानि बियो सा बर सिनि दा बर अमनसे उन्नति खायने केबो खायने आना बुना संरक्षण मा दंनो बेयावनो थाखस खायसे मोसानायखौ खाकमान मोसानायखौ बर'खौ अरमा बद्दि जारायलो तिनि बक दाम डांस सिगै जोंका सानाय थाखस डांस जाबो मो माइक वालान साने बिदि माइक के चलता आरो आम सिगै अरो तंगुलाय मोसाय दंमोनि अनदबा बुजि येमा सुजा जारायलो बै मोखां तांजाने नाय जागा कोइबाते पूरा आइके सिनारिमा लेको आन जारायलो नि लाइन लोकमानि बारि चियार करियो लाइन से वाइसो चिबु खिदुं आगे मा मुसाका बंते मोखां तांजाने नाय आनसो मो मोखां से तांगे के मोसाले बर खबर दमा मोखां तांजाने ओइ डांस आवाय itu rumah bukti masalah itu ini kongtoki masalah itu music system ni kami orang ठीक babe masalah mana itu agami dino kaham mic system ni itu kaham ke masalah itu sini kalau seorang bandara noat ya kasino bersama kami ini khusus nasi sinai ayo kau bukru asai sinai Dofano Kioknai Road, saya itu sama-sama kawan asaika. Kamu ko Dofan kami samkali kawan borok kamu, jadi maras ko samkali kamu Dofano Kioknai bagi. Senjata no, palme hamsa kamu, sini indigenous hani besar ni, pengusaha menurut, seperti bak hari, angkawan pok saya, mau sador. आगामी दिन फाइले बसराव जोंहाके प्रग्राम थायो बरंथ जों सारा आसामबारि जायगायाव गारि थिखायो ट्राक गारियाव टेब्लु साबोबै फुंनिसिनि एकदम सानहारियासाजों सारा आसामबारियाव रोजाब बुंबाय गान बुंबाय जालाय बुंबाय বিভিন্ন জায়গাथिनि बरफ फालिनाय थायो आर'जानाय कावसे कासानाय कावसे जों सारा आसामबारि जायगायाव गुडिरान न'खौ जों प्रग्राम फैयो ini sal dofani sal tapi itu kalau di jodoh misal jadi mau indigenous world itu sini kemarin kemarin jodoh sini ini bantu asal kok selalu ada kok mata ke jodoh dari mana